कसुगावनि सान्थिपुराव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव फरेस्टनि बेन्दोंआव गोग्लैनाय रायमना माहारियारि पार्कजों नांजाबनाय सान्थिपुर गामिनि थागिबि 54 बोसोर बैसोनि सुरेन गयारिया दिनै फुंनि 10 रिंगायाव नखरनि मोसौ नायनो थांनायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव हरखाबै जिउ गोमायो। सान्थिपुर गामिनि थागिबि सुबुंफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों दुखुनि रादाब फोसावदों। बिनि जानायाथ' नंगौ। मैदेरा फ्राय एक सप्ताहनि सिगांनिफ्रायनो जोंनाव डिस्टार्बखा। दैलि हरावबो फैयो। सान्थिपुर दैलि हरावबो फैयो, बिदि उपद्रब खालामफैयो। नै सिमोनबो बावाखै आरोखि, सिमोनबो आंनि न'खौनो बे खर'जों दियायनानै माइ दंमोन, माइखौ बस्थासे लांबाय। आरो बेबादिनो बयनावबो उपद्रब खालामगासिनो दं। गय, थालिर, औवा बेफोरबादिखौ गोसोबादि जायो। दा बेबादिनो दिनैसिमाव जों सान्ति गैया। आरो दिनैनि मेन जाथाया जाहैबाय नैबे जेनोखि जाथाय जाबाय, बे न'खरनि मानसिया दिनै बैसागु आरो लोगोसे गुड फ्राइडे हिसाबै मैगं नागिरबाय हैदोंमोन हाग्रायाव, खिन्थु थांस्लाबनो हायाखिसै। बै राइट गुदियावनो माने मैदेरा प्रटेक्ट खालामनानै गानो दोनबाय। बेथ' बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि थाखाय बहुद डिस्टार्ब जागोन। ओंखायनो जोङो, आं आवगायबो बुंदोंमोन, जेनाखि जोंनि बिटिआर सरकारनि जेनाखि CM, आं बेखौ बुंदोंमोन आरोखि, जेब्लानाखि वाइल्ड लाइफ खालामगोन अब्ला राइटनिफ्राय गैयाब्लाबो 20 मिटार 30 मिटार डिसटेन्स जोंनो लामा फ्रि दोननांगोन। मानो होनना बुङोब्ला जोङोबो गामियाव हाबफैला जों मैदेरखौ होयो। राइट बायलानो हाग्रा जाबाय, मैदेरा बेयावनो जिङावनो थायो। ओमफ्राय जोंबो थांनो हाला बहाय। ओमफ्राय जों गिदिंबोफिननानै मैदेराबो गिदिंबोफिनबाय। बेबायदि जायो आरोखि। बेनिखायनो बे राइटनिफ्राय हरै 1 किल'मिटार 20-30 मिटार माने बेखौ जों साफा नांगौ। जों बेखौ लुबैदों सरकार तरफनिफ्राय। ओमफ्राय दा फेन्सिंबो दं, फेन्सिंआबो खामाय गैया। आरो माने सरकारनाव जोंनि बेनो माने अनुरद खालामनाय, जाहाथे जोंनि फेन्सिंखौ दाथि होथों। जि न'खराव दिनै जि जाथाय जाबाय, बेयावबो थांना थानाय जोंनि एसे अनसुंथाइखौ सरकार तरफनिफ्राय जों खावलायदों आरोखि, बिदिनो गथ' गथाय थांनायनि थाखाय। बियो फरेन गयारि, ओमफ्राय बयसआ बेबायदिनो 52-53खौनो लादो। दा 53 दं आधार कार्ड। बेसेबांसो टाइमाव जानाय? 10:30 10:30निफ्राय 11टा। माने बे समावसो थांखायो, फुङाव थांखा रावबो। मैदेर दं होननानै गिखायो। ओमफ्राय जेब्ला 10:30 जाबाय अब्ला बिसोरो खाथि खालावनो मैगंफोर मोननो खोमाना थांदोंमोन, खिन्थु बे मैगं आरो मैखुन जायगायाव सहैयाखिसै आरोखि। प्रटेक्ट खालामबाय। दा डिपार्टमेन्टनि मानसिया फैनानै दंफैनो। दा जोङो हांख्राय हरदों, फैबाय आरोखि। माबे कन्टेन खालामनाया जों दा एसे गोनो गोथो जाना दं। बिदा फैगासिनो दंनो, बिदा फैगासिनो दङ। दा बिदा मा बुंफैयो? ओमफ्राय दा खोनानाय मथे रेन्जार सारा एसे बेबस्था लाबाय होनना बुंदों। माने पस्ट मर्टेम खालामाब्लाबो वाइल्ड लाइफ तरफनिफ्राय, गावसिनि तरफनिफ्राय माबा मोनसे राहा खालामसिगोन होननानै बेखौ रेन्जारा मिथिहोहरदों आरोखि। जोंनि बुंनाया बेनो, माने जोङो बे सान्थिपुरा कसुगावनि सान्थिपुर, जोंनाव बेबायदि अबस्था सोलिनानै दं। न'खर नायब्लानो सान हाबब्लानो मैदेरजों हामला, मोसा मुफुर मैदेर, बेबायदि जोंनाव माने समस्या जागासिनो दं आरो दिनैबो नैबे बुथारजानायनि व्यक्तिनि मुङा जाहैदों फरेन गयारि। बियो माने दा बैसागु बोथोर आरो बेराफारसे गुड फ्राइडे, बिनि जुनै बियो माने बियो मोसौ नागिरनो थांदोंमोन। बे मोसौ नागिरनो थांनायावनो मैदेराथ' जोंनि उसुं सेरावनो अराय सम थाखायो नालाय, बियो खेल खालामस्लाबनो हायैयाव होसोजानानै गाथारजाबाय दिनैनि दिनाव। दा बे आरो ओमफ्राय जोङो रायजो राजा जानानै जों बेखौनो दा लुबैदों, जोंनि बे बिटिआर सरकारा जोंनि थाखाय जेबो जोङो नुवाखै सुबिदा जोंनो होनाय। माने जों बासायनांगौआ बहुद गोब्राब। दिन मैदेर मोसा मुफुरजों जोङो दा हर सान माने जोङो होख्रावबाय थानांगौ। फिसा जों न'आव थिख' थाख' जोंहा दोननायनि जेबो राहा गैया। बे अबस्थायाव जोंनाव दं। फेन्सिंआ दं, खिन्थु फेन्सिंआ जोंनि थाखाय खामाय गैया आरो माने डिसटेन्सआ बारा। बेबायदिनो 5 किल'मिटार 6 किल'मिटार, बेनि जुनै माने सर्ट जाया, जेबो खामाय गैया।
गाख्लायनानै हाबो गय थालिर बिफां सिफायो जोंनि डिमान्डआ दा बेनो माने जोंखौ निरापत्ता होनांगौ फेन्सिं नहत मजबुत जोंनो वाल होनांगौ जोंनो बे डिमान्ड आरो जुदि जों बे जिनिसखौ जोंनो जुदि होआब्ला आगोलाव जेरै सोलिबाय थादों दंफां लाइफां दानब्रुंनाय लांदां खालामनाय जों बेखौनो लाबोफिनगोन जुदि निरापत्ता होआब्ला जोंनि रायजो राजानि डिमान्डआ बे अन्नानै जोंखौ नायनांगोन जितु जों सरखार खालामो जों मदद खालामाब्ला पाब्लिकफ्रा मदद खालामाब्ला सरकारा जाया गतिके जोंखौ सुबिदा होनांथारगोन जोंनि डिमान्डआ बे आरो खावलायनो लुबैदों बे EM साराबो जोंखौ एसे नायनांगोन जोंनि दा बर्तमान जों खोनादों फरेस्ट बिफाना जादों फेरेंगा सार बिथाङा जेरैब्लाबो जोंनो सुबिदा खालामना होनांगोन बे फेन्सिं नट बर्डार वालनि जुनै औ बर्डाराव जुदि वाल होआब्ला जोङो निरापत्ता गैया जोंनो बे सप्ताहनि इमिडियेट होनांगौ जों बेखौ डिमान्ड खालामदों आरो जोंनाव दिनैबो बेबायदि घटना जाबाय जों गुबुनाव गाबोन समफोर घटना जागोन जों अराय सम बेबायदिनो दुखु खस्थ' सैबाय थानांगौ जों रायजो राजा बेनिखायनो जों खावलायदों बे सोलिबाय थानाय सरखारनाव जोंनो इमिडियेटलि जोंनो बे बेबस्थाखौ खालामना होनांगौ होननानै जोंनि डिमान्डआ बेनो आरो गोजोनाव बिथां फुरेन मा लिरोमोन फुरेन गयारि बिथाङा बिराद समाज सिबियारिमोन बे गामिनि नामजादा मानसिमोन दा जोंनि थाखाय बिराद लस बे गामिनि थाखाय बिथाङा बे मोसौ गोमानाय खोनानानै न'नि मोसौखौ नागिरनो हाग्रायाव थांदोंमोननो दा बेहाय अनेक दिननिफ्रायनो जों खोनानो मोनो जे मैदेरजों मानसिजों मोनसे कनफ्लिक्ट जानानै दं होननानै दा बेनिनो दिनै नैबे घटनाया जाबाय बे जिनिसखौ जों गोख्रैयैनो मोनसे समाधान लाबोआबा भुत भबिसत जेखौ जों इंलिसाव मेन एलिफेन्ट कनफ्लिक्ट होनो दा जोंनावबो जाजेनबाय आरोखि बेखौ थाबनो जों सरकाराव जिरायगोन आरो बेबादि घटना जाया आरो बिथांनि आत्मानि शान्तिखौ जों कामना खालामो बहुत माने समाजनि बिराद नामजादा मानसिमोन अनेक हेल्पफुल मानसिमोन बिथाङा जोंबो पार्सनेलि मिथिगौ बिराद दुखुनांथाव दं बे घटनाया दा जों न'खरनि थाखाय सरकारनिफ्राय अनेक अनुदाननि मोनसे लामा दङ बे राहाखौनो बोरै होनाय जायो बेखौनो जों खबर लानो फैदों दा पस्टमर्टेम जागोन पस्टमर्टेम जानायनि उनाव डिपार्टमेन्टेल जे सिस्टेम दङ दा आननेचारेल डेथ होननानै बुङो बेफोरबादि केसखौ बे सरकारनिफ्राय बिदिनो मोनसे अनुदान गिदिरैनो मोनो BTC सरकारनिफ्रायबो मोनो आसाम सरकारनिफ्रायबो मोनो दा आङो राङा बेसेबां मोनो बेखौ बुंनो हाया खिन्थु बे मोनसे रां दङ आरो जोङो पार्टिनिफ्रायबो सरकारनिफ्रायबो जोंनि माने MLA बिथांमोनाबो खबर लागासिनो दं बिथांमोनखौ बुंनानै जों बेखौ गोख्रैयै मोननायनि थाखाय जों नाजागोन गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारिनि रिपर्ट NBT लाइभ